लोगोफोर नोंथांमोनहा बयबो दाहाल द प्रोटेक्टर सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं जानांगौ। नोंथांमोनहा मिथिगौ ना दाहाल सावथुनखौ लेहराम बर' फिल्ड तामुलपुराव 12 सेप्टेम्बर खालि रिलिज खालामनानै होनाय जासिगोन। दा नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों। आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय। बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन? नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन? गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों? गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसोथोना लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो? आंनि आइ आफाया दाउमा दाउसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय। इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै। मा बखिलाबाय थादोंमोन? नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन। दालाय माथो जाखो? रायजो राजाफोर, आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया। जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था। खलथाफोर, खलथा गरंफोर रेप खालामनो नामा? बे मबाइला सोरनि?